खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 16 जानुवारि 2026 मायथाइ एबा 2 माघ दान 1432 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै फोथायनाया गोख्रों जागोन। थालांनाय खामानिफोराव दावगानायखौ नुनो मोनगोन। खामानि थिलियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोसोआरि थासारियाव जेबो थिरांथा लानो नाङा। रांखान्थियारि बिथिङाव खरसाया बांनो हागौ। नखरनि गेजेराव फिसा-फिसौ बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नोंथाङा सावस्रियाव मेंनाय मोनदांनो हागौ। धैर्य आरो संयम लाखि, साना फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव रोखा जागोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि थार फिथाइखौ नुनो मोनगोन। खामानि थिलियाव फोथायनाया गोख्रों जागोन। जिद्दि आखुआ खहा खालामनो हागौ। नखरनि बैसोगोरानि बोसोन होनाया हेफाजाब होगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साननानै रां थिसन। धैर्यजों जाफुंसारनाया फैगोन। साना दिदोम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफाल गोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मिथुन राशि। दिनै गोसोआरि मावसारनाया गोजौ जागोन। नोंथाङा गोदान खारिथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। खामानियाव सोलायनायनि जाथावना दं। हाखु-दाखु समाय लानाङा। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। उन्दुनायनि आंखाला नोंथांनि सावस्रियाव गोहोम खोख्लैनो हागौ। सम सामलायनाया गोनांथार। साना मुखुब जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफाल गोनां गाबआ जादों आकाहि गाब। कर्क राशि। दिनै गोसोआ गोसोआरि महरै गोख्रों जागोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। न'जों सोमोन्दो गोनां जायखिजाया थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। गोजाम गोसोखांथिफोरा नोंथांनि गोसोखौ असुबिदा खालामनो हागौ। रांखान्थियारि थासारिया रैखाथियै थागोन। सावस्रिनि थाखाय जिरायनायनि गोनांथि जागोन। गावनि गोसोनि मोन्दांथिखौ दबथाय, साना गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों निला गाब। सिंह राशि। दिनै मान-सन्माना बांगोन। नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया खामानियाव रोखा जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। अहंकारा सोमोन्दोआव जानथाय सोमजिहोनो हागौ। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। सावस्रिया मोजां थागोन। समानथि लाखिनाया गोनांथार। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै खामानियाव सांग्रां जानाया गोनांथार। फिसा-फिसौ गोरोन्थिफोरा गिदिर फिथाइ जानो हागौ। नोंथांनि खस्थ'नि फिथाइया लासै-लासै फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव खैफोदनिफ्राय गोजानाव था। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। उदैजों सोमोन्दो गोनां सावस्रिनि जेंना जानो हागौ। गावनि सानफ्रोमबोनि रुटिनखौ साजायनानै दोन। साना प्रेक्टिकेल जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोफोरा गोदै जागोन। बाहागोदारि खामानियाव मुलाम्फा जागोन। थिरांथा लानायाव एसे सम लानो हागौ। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। सावस्रिया समानथि जागोन। आरिमु आरो समायना रमायनायाव गोसो गुदुं जागोन। गोसोआ खुसि जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। आन्दोनि खामानियाव जाफुंसार जागोन।
रांखावरि मुलाम्फानि इसारा दं। गोसोआरि गोजौ गाहाय जानो हागौ। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रागा जोंनायनिफ्राय गोजानाव था। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि। दिनै गोदान बिथांखिफोरनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। केरियारनि खाबुफोर सोमजिनो हागौ। खैफोदगोनां थिरांथाफोरनिफ्राय गोजानाव था। दावबायनाय समाव सांग्रांथि थानाया गोनांथार। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनगोन। खामानि थिलियाव दिदोमथि फैगोन। बिबानफोरा बांनो हागौ। बांद्राय खामानि मावनायाव मेंनाय जानो हागौ। रांखान्थियारि हालोदा गोख्रों थागोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। साना फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरखौ सिनायथि होगोन। नोंथाङा समाजारि खामानिफोराव सांग्रां थागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। गोसोनि सायाव बिथा खालामनानै थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान जागायजेननाया जाथावना दं। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। गोसोनि दुंहाव थासारिजों थिरांथा लानो नाङा। नोंथाङा नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। सावस्रियाव गोसोआरि गोजोन थागोन। हारसिं सम हगारनाया मुलाम्फा जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।